लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे निउसनि सोमोन्दै बुंनो नागिरदों आरो बे निउसआ जाहैबाय मा ओरैबायदि मोनसे थाम्बनेलफोरखौ नुदों आङो बे थाम्बनेला जाहैबाय मा बर'फोरनि जारिमिनारि सान दिनै बर'फोरनि थाखाय जारिमिनारि सान बर'नि सोलोंथाइनि थाखाय जारिमिनारि सान दिनैनि साना स' दिनैनि साना मा सान नोंथांमोना बे सानखौ गोसोआव लाखि दिनै माने तामुलपुराव बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोर आरो एरियायाव थानाय फरायसालिफोरनि फरायसाफोर कलेज स्टुडेन्टफोर आरो लोगोसे फोरोंगिरिफोर गासैखौबो लाथुमनानै मोनसे सावरायमा जानानै थाङो बेवहाय ओरैबायदि मोनसे हिस्टोरिक मोनसे खामानि मावफुंनाय जायो बे खामानिया जाहैबाय मा 11 थाखोनि हायार सेकेन्डारिनि बिजाब आर्ट्स स्ट्रिमनि माने जोंथ' आर्ट्स स्ट्रिम होनना बुंनांगोन दा आर्ट्सनि 11 थाखोनि बिजाब इन'ग्रेट खालामदों जानो हागौ 12 थाखोनिबो बेवहाय जागायजेननो हागौ 12 थाखोनिबो बिजाब थानो हागौ बेवहाय इन'ग्रेसनाव आं बे मिटिङाव गैयामोन ओंखायनो आं मोजाङै मिथिया बाथ्राया ओरैबायदि जारिमिनारि सान बुंनायनि जाहोना ओरैबायदि दिनैनि तारिखाव दिनैनिफ्राय होननांसिगोन दिनैनिफ्राय मा बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा 11 थाखोआव बर' मिडियामजों आर्ट्स स्ट्रिमखौ आर्ट्सनि साबजेक्टफोरखौ फरायनो मोनसिगोन मा साबजेक्टआ ट्रेन्सलेट जादों बर' लेंगुवेजाव बेखौबो आं मिथिया नाथाय जागायजेनबाय बेबायदि आरो नाथाय आन्दोआव बहुद जेंना दङ फरायसालिनि जेंना दङ फोरोंगिरिनि जेंना दङ बबे फरायसालियाव फरायनो मोनगोन एडमिसना माबायदि सिस्टेम जानानै थांखो स' गोबां जेंना दङ जेंनायाथ' बहुत दङ सरकारा गुरुत्व होआखै बर' मिडियामनि सायाव जेसेबांखिनि खामानि मावनांगौ बेखिनिखौ गुरुत्व होआखै सरकारा नाथाय जागायजेनबाय बै जागायजेननाया जानो हागौ जोबोर उइकबाबो नाथाय जागायजेनबाय आरो नेक्स्ट बोसोरालागि फैनाय बोसोरालागि जानो हागौ बियो जोबोर गुवारै गोसारनो हागौ गासै आसामावनो गोसारनो हागौ जेराव जेराव बर' मिडियाम फरायसालि दं बेखायनो बुंदों हिस्टोरिक जारिमिनारि सान होननानै नाथाय आं जोंनि बर' रायजो राजाखौ अरायबो रिक्वेस्ट खालामबोदों आरो दाबो खालामगोन बेनो जोंनि गासैबो नङा जोंनि सबसे गिदिर जेंनाया जाबाय जोंनि मिडियामा माबायदि थांनानै थागोन माखासे मडेल स्कुल गायसनदों आसाम सरकारा नाथाय बै मडेल स्कुलाव डाइरेक्ट थाखानाय मिडियामखौ गैया खालामनानै इंलिश मिडियाम खालामदों गोदानै इंलिश मिडियाम नङा थाखानाय मोजां फरायसालिखौ मा खालामदों इंलिश मिडियामाव कनभार्ट खालामदों मडेल स्कुल गायसननानै एमएलएनि आन्दाराव सोरनिबा एमसिएलएनि आन्दाराव बेबायदि डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्ट वाइज ब्लक वाइज बेबायदि माखासे मडेल स्कुल गायसनदों बायदिसिना रोखोमनि स्कुल गायसनदों आरो बै स्कुलफोरा गासैबो इंलिश मिडियाम आरो बेवहाय थाखानाय बर' मिडियाम एसामिस मिडियाम बायदिसिना मिडियामनि फरायसालिफोरखौ इंलिश मिडियामाव कनभार्ट खालामदों लोगोसे फोरोंगिरिखौबो गुबुननिफ्राय लानानै थांनो बेवहाय एन्ट्रि खालामदों स' बायदिसिना डेस्ट्रय खालामनाय माखासे खामानि मावफुंदों आरो बे सबसे गिदिर दावहा जोंनि थाखाय बेखौ जोङो जुदि होबथानो हायाना दिनै 11-12खौ जोङो बर' मिडियाम फरायनो मोनबा मा जानो जुदि स्कुल लेभेलाव बर' मिडियामानो गैया जायोबा फिउचाराव बर' मिडियामा आल्टिमेटलि थैखागोन बेसो सबसे गिदिर दावहाया क्लास 6निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ इंलिश फोरोंनो नागिरनाय बे बाथ्रानिफ्रायबो सरकारा दाबो दोरोदाखै दाबो माने अख्रा बाजिनानै दं आरो नाथाय जों जुदि बेखौ मानियोबा जोंनि मिडियामा ओरैनो थैखागोन बेसो सबसे गिदिरा बेनिखायनो जोंनि रायजो राजा नोंथांमोनखौ आं बुंगोन जोंनि मिडियामखौ रावखौ बासायनो थाखाय जोंनि थुनलाइखौ बासायनो थाखाय रैखा खालामनो थाखाय दाबो गोख्रोङै खामानि मावनांगौ दंबावो दिनै जुदि हायार सेकेन्डारिया 11-12 बर' मिडियाम जाबायबा हाई स्कुलसिमहालागै मा थानांगोन एलपिनिफ्राय हाई स्कुलसिमहालागै मा थानांगोन बर' मिडियामाबोथ' थांनानै थानांगोन ना जुदि बर' मिडियामा थांनानै थायाबा 11-12 बर' मिडियामा मा ओंथि थानो नाथाय सरकारनि मोनफ्रोमबो खामानियानो मा गाहाय थाखोनि स्कुलखौ फोजोबस्रांनाय स' गाहाय थाखोआव जुदि जोबोबा बेसिकआनो जुदि गैलाबा मानसिफोरखौ जुदि इंलिश मिडियामजों नारसोमजोबनो हरनो हायोबा अब्ला आल्टिमेटलि थैखाबायना 11-12 थैगोन स' 11-12आव जोङो बेबादि बर' मिडियाम फरायनो मोननायखौ जोबोर गोग्गाथाव होननानै दासान बेयो बांद्राय गोग्गाथाव नङा जोंनिया सिंथिं मा फमफ्ला जाना दं सिंथिं माने जेबो गैया खालि जाना दं एम्पटि भेजेल मेक्स मास साउन्ड बेबायदि जाना दं माने बेनिखायनो जोङो बै बिथिंखौबो जों नायहरनांगोन आरो बे जाफुंगोन जेब्ला साफ्रोम बर' सुबुङा गोख्रोङै जुदि हेंथा एबा सरकारखौ जे जोङो बर' मिडियामखौनो फरायगोन जों इंराजिजों लिरा बे बाथ्राया जानांगोन आरो बेखौ होबथानो थाखाय जों पाब्लिकजों लोगोसे गासैबो बर'नि आफादफोरा
गासैबो बर'नि आफादफोरा मा जानांगोन खौसे जानांगोन आरो बेवहाय आरोबाव मोनसे बाथ्रा दं जोंनि सुबुंफोराथ' गोबां इंलिश मिडियाम फरायनाय दङ बै सुबुंफोराबो बुंनो हानांगोन जे जों इंलिश मिडियाम फरायदोंबाबो जोंनि थाखानाय बर' मिडियामनि स्कुलखौ फोजोबस्रांनो मोना बेबायदि बिथांमोनाबो सापर्ट खालामनांगोन नङाबाथ' बै जायफोर सुबुंफोरा इंलिश मिडियाम फरायदोंना बिथांमोना जागोन जोंनि हारिनि बयनिख्रुइ उइक पइन्ट आरो बे उइक पइन्टआ जुदि क्रिटिकेल पइन्ट जायोबा जायखिजाया समावनो जोंनि मिडियामा डिस्ट्रय जानो हागौ बै उइक पइन्टआ जुदि बोरैबा क्रिटिकेल पइन्ट जुदि जायोबा क्रिटिकेल पइन्टनि ओंथिया बेवहाय ओरैबायदि जाय पइन्टखौ जुदि क्रस खालामोबा जोंनि मिडियामा डिस्ट्रय जानो हागौ डेट मिन्स जुदि फिउचाराव बर' मिडियामनि सोलाय इंलिश मिडियामनि स्टुडेन्टआ बारा जायोबा बर' सुबुंफोरा अब्ला जोंनि मिडियामखौ सरकारा डाइरेक्ट मोनसे बाथ्रा बुंगोन बर' मिडियामखौ बन्द खालामनांसिगौ बर' मिडियाम फरायग्रा सुबुङा गैलिया जोबोर खम स' एसेबां खम सुबुंनि थाखाय एसेबां कोटि कोटि रां खरसा खालामनो हाया बेबायदि बुंनानै होनोबो बारा गिदिर बाथ्रा नङा स' नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि स' जोंनि मिडियामा थैनायनि उनाव नेक्स्टआव मा जागोन नोंसोरा रावानो गैया नोंसोरनो आरोबाव मा नांगौ जों फिउचाराव बायदिसिना डिमान्ड खालामबाबो जों मोननाय नङा स' नोंसोरा रावानो गैलिया भाषायानो गैलिया भाषाया गैयाबा थुनलाइया थैगोन थुनलाइबो गैलिया भाषाबो गैलियाबा मोनसे बाथ्रा बुंगोन जाय हारिया थुनलाइ गैया राव गैया गावनि जेबो अस्तित्व गैया जेबो दिन्थिफुंनानै जेबो गैया बै हारिया बायदिसिनाखौ डिमान्ड खालामबाबो मोना बेबायदि बुंनानै एबा नोंथांमोना सेस जोंनि लाइफआ खोमसियाव दङ स' नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजि दिनैनि थासारियाव जोङो दावहा नांनायनि समा सफैफिनबाय हाथियार लानानै नङा सोलोंथाइनि बोलोजों मेलेमनि बोलोजों दावहा नांनांगोन जों स' दिनैनि साना जारिमिनारि सान नंगौ लोगोसे बेनि थाखायबो जारिमिनारि सान बेयो जोङो दिनैनिफ्राय जोंनि रावखौ बासायनो थाखाय गोख्रोङै नाजानांगोन क्लास 6 निफ्राय साइन्स आरो मेथ्सखौ जुदि इंराजिजों फरायनांगौ जायोबा नोंथांमोना बे बाथ्राखौ दिनै लिरनानै लाखा जुदि इंलिश फरायनांगौ जायोबा जोंनि मिडियामा नेक्स्ट 15-10 बोसोराव मास्ट बी डेड थैथारगोन जानो हागौ नोंथांमोना आंनि बुंनायजों एग्रि नङा जुदि एग्रि जायोबा नोंथांमोना लाइक खालाम कमेन्ट्स खालाम जुदि एग्रि नङाबा नोंथांमोना एडभाइस होबानो जाबाय आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनो दाबाव खुलुमबाय